हेलो फ्रेंड्स नोंथांमोननिसिम फिन जोंनि अननाय खुलुमनाय आरो गोजोननाय बावहरनायजों लोगोसे जोंनि चेनेल बड'लेण्ड एफेयार्सआव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम जों लानानै फैदों माखासे गोनांथि कारेन्ट एफेयार्सफोरखौ। बैफोर कारेन्ट एफेयार्सफोरा जोंनि फैबाय थानाय बायदि गभर्नमेन्ट एग्जाम कम्पिटिटिभ एग्जामफोराव फैनो हागौ। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। से नम्बर सोंलुआव दङ According to the RBI's new ATM cash withdrawal rule, what is the new charge on ATM withdrawal beyond free transaction limit with effect from January 1, 2022? RBI नि गोदान रुल बादियै ATM जों रां विथड्र खालामनाय समाव थिखानाय सम ट्रेन्जेक्सन लिमिट बारोब्ला जानुवारि 1, 2022 मायथाइनिफ्राय बेसेबां चार्ज खालामनाय जागोन? फिननायाव दं अप्शन ए 21। मोनसे गोसोआव लाखिनो गोनां बाथ्राया जाबाय फैबाय थानाय 1 जानुवारि 2022 मायथाइनिफ्राय ATM जों रां विथड्र दिहुननाय समा होखानाय फ्री ट्रेन्जेक्सन लिमिट बारहोयोब्ला 21 रां चार्ज खालामनाय जागोन होनना RBI आ मोनसे गोदान रुल आयेन फोसावदों। 2 नम्बर सोंनायाव दङ What is the theme of World Day Against Child Labor 2021? 2021 मायथाइनि मुलुगनां उन्दै गथ'फोरनि खामानि मावनायनि हेंथा सान फालिनायनि गाहाय आयदा एबा थेमा मा? फिननायाव दङ अप्शन बी इन चाइल्ड लेबर। वर्ल्ड डे एगेन्स्ट चाइल्ड लेबर सानखौ बोसोरफ्रोमबो जुन दाननि 12 अक्ट'आव फालिनाय जायो। बे सानखौ इन्टारनेशनेल लेबर अर्गेनाइजेशनआ 2020 मायथाइयाव लन्च खालामदोंमोन। बे बिथिङाव देग्लाय इन चाइल्ड लेबरखौ गाहाय आयदा थेम हिसाबै लादोंमोन। 3 नम्बर सोंनायाव दङ Which of the following bank has launched a collateral-free Kabak personal loan to enable its customers to meet medical expenses of self and family members for COVID treatment? माबे बेंकआ कलाटेरेल फ्री जेबो गेरान्टि गैयै फ्री काबाक पार्सनेल लननि मोनथायखौ गावनि कास्टमारफोरनो कभिड ट्रिटमेन्टनि थाखाय गाव आरो गावनि नखरनि मेम्बारफोरनो बाहायनो थाखाय लन्च खालामदों? फिननायाव दङ अप्शन सी स्टेट बैंक अफ इन्डिया। काबाक पार्सनेल लोन बे स्किमनि गेजेरजों SBI आ गावनि कास्टमारफोरनो कभिड ट्रिटमेन्टनि थाखाय 8.5% आव गासै 5 लाख रांसिम 60 मासनि थाखाय लन होनायनि बाथ्रा फोसावदों। 4 नम्बर सोंलुआव दङ एथलेटिक्स फेडारेशन announces Indian Grand Prix on June 21 in dash। एथलेटिक फेडारेशनआ इन्डियान ग्रान्ड प्रिक्स खौ जुननि 21 अक्ट'आव जागोन होनना फोसावदों। फिननायाव दङ अप्शन बी पाटियाला। एबा एथलेटिक फेडारेशन अफ इन्डियाआ बे इन्डिया ग्रान्ड प्रिक्स खौ जुन दाननि 21 आव पाटियालानि नेशनेल इन्स्टिट्युट अफ स्पर्ट्सआव जागोन होनना फोसावदों। 5 नम्बर सोंलुआव दङ Who has been elected to the International Association of Ultra Runners Council as an Asian representative? सोरखौ इन्टारनेशनेल एसोसिएशन अफ आल्ट्रा रानार्स काउन्सिलनि सासे एसियानि जानानै बाहागो लाग्रा नुजाथिग्रा हिसाबै सायख'नाय जाखो? फिननाया जागोन अप्शन ए इन्डियास नागराज आदिगा। इन्टारनेशनेल एसोसिएशन अफ आल्ट्रा रानार्सआ मोनसे स्पर्ट्स जेराव आल्ट्रा माराथन एन्ड लं डिस्टेन्स रानिंनि बादायलायनाय जायो। बियो 1984 मायथाइयाव गायसन जादोंमोन। 6 नम्बर सोंलुआव दङ Which bank has top Forbes World's Best Banks 2021 list in India? Forbes मेगाजिननि बादियै माबे बेंकआ इन्डियानि लिस्टआव बयनिख्रुइ जौसिन वर्ल्ड्स बेस्ट बेंक्स 2021 होनना मिथिजादों? फिननायाव दङ अप्शन इ DBS बेंक। फोर्ब्स मेगाजिननि गेजेरजों DBS बेंकखौ बिसोरनि लिस्टआव मुलुगनि 2021 मायथाइनि साबसिन बेंक होनना बुंदों। DBS बेंकआ मोनसे सिंगापुरियान माल्टिनेशनेल बेंकिं। बिनि हेडक्वार्टारआ मारिना बे सिंगापुराव दं। बे बेंकआ 1968 मायथाइयाव गायसनजादोंमोन। बेयो दासिम 52 बोसोर जाबाय। लोगोफोर बिदिब्ला आरोबाव फिन गोजोननाय खुलुमनाय आरो साबायखर बावहरनानै दिनै बेसेयावनो दोनथ'बाय। उननि फारिखौ नायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ नायनो लाइक एन्ड शेयार खालामनोबो दाबाव। गोजोन्थों।